So hello लोगोफोर गुड मर्निं बेसेबा गोबावनि उनाव दिनै एसे खावब्ला नुजालायबाय आरो माने थैनानै थांखांनाय बायदि दसे थैनानै थाब्रबो आङो थ' दिनै गोदान भिडिअ लाना फैदों आरो थ' नोंथांमोना माने थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय खोमा जोंहा दिनै माने बिनानावनि ओरैनो फिसा आथिमंगल दं आरो ना आथिमंगल माने बेबायदिनो जेनेबा गावनि लाइमोन लोगोफोरनो लोगोफोरखौ गारना थांनायनि बेबायदिनो जाहोफैगोन आरो बेनिफ्राय माने दिनैनिफ्राय न'आव थांलाय फैलाय खालामनो हासिगोन जेनेबा आलासि ओरै जालायनो हासिगोन बेबायदि मोनसे माने नियम खालामना दोननो नागिरदों आरो ना स' बिथांमोना दिनै फैगोन बिस्थिबाराव दाखालि बिस्थिबार खालिमोन हाबाया ओमफ्राय दिनै नै बिस्थिबार दिनै बिदिनो खालामफैगोन आरो ना एसे नियम माबागोन माने थांलाय फैलाय खालामनायनि थाखाय थ' लोगोफोरा नैथिं नै बिनिनो बिब' आरो ना आनैनि फिसाजो गिदिर ओमफ्राय नैबे आयंनि फिसाला आदा माने बेयाव दंफैयो आरो आंबो दंफैयो माने आं बेयावनो थागासिनोखा बर्थमान आं उनाव खोन्थागोन आं बेयाव मानो थाफैदों बेलसेयाव आरो ना आबै सेन्टारनि खोलाहा जायो थ' लोगोफोर दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दायो जों एसे खामानिफोरखौ देखायलांबाय थागोन ओमफ्राय नै जा माने बिनानावा एकदमबारे रागा जोङै खामानि मावगासिनो आरो ना बिमाखौ बुखिगासिनो थान्दा दै दांहोबाय थायो आंखौ होननानै माने ओरैबायदि बुखिगासिनो आरो ना मोखांखौ देखायथ'ला दायो देखायसिगोन दख'ना गानखांबा थ' लोगोफोर दायो एसे एनै खामानि मावनि बेफोरखौ आं देखायलांबाय थागोन नैबे आमाइ बाबानि बिब'नि आरो ना बाबानि बिब'नि हौवा थ' बिथांनिनो फिसाजो खैथासोआव मोनफैगोन होनदों मा बिसोरो खैथासोआव मोनफैगोन होनदों आलासिफ्रा 10ता थ' लोगोफोर नैबे आनै आमाइ ओमफ्राय आनै थ' लोगोफोर दायो मिरामिस ओंखाम जानानै लानि आरो ना मिरामिस ओंखाम जानानै लाग्रोनि दायो माने बिसोर फैबाथाय माने जोङो ओंखामफोरखौथ' दानो मोनजाखानाय नंला नालाय ओंखायनो एसे दा जेनेबा सानसेयानो जाफ्रामखागोन नालाय थ' बेखिनिखौ जों थावरिनो हानायनि आरो ना बिथांमोनजों ज' जाफाफिननोसै दाहाय ओमफ्राय दायो एसे जानानै लाग्रोनोसै मिरामिस बेनिफ्राय एम्फौ बाथोन एम्फौ लाथा सोर जायो सोर जाया सोरबा गियो एम्फौ लाथाखौ मानलालाबायग्राखाय आरो ना मिरामिसा फैयै दाउदै ओंखारबाय एम्फौ लाथा बाथोन ओंखारबाय थाङै थुङै मा जाहैखो टेरामिस जाहैबाय मा मिरामिसा टेरामिस नै ओमफ्राय बिथिं माबा मैया हरनि बोरमा बेदरबो ओंखारलांबाय मिरामिसा एकदम इन्होंने जज्बात बदल लिया वक्त बदल दी ना मैंने जाना ज' लोगोफोर ओंखामखौ जाखांबाय ओमफ्राय दायो गारिखौ एसे सुनानै लानि माने बहुत गोबाव जाबाय सुयैया मैला जाजोबनानै दङ थ' दायो गारिखौ सुनानै गारि एसे सुनि ओमफ्राय बिनानावमोनखौ लायनांगोनसो दां माने ससे थ' नायनांगौ दा गासिबो ज' लोगोफोर गारिखौ सुखांबाय आरो नै इथिंजाय ओमफ्राय दा दुगैनोसै दुगैखांनानै खामानिफोरखौ मावनोसैलाय ओमफ्राय जासे एकदमबारे लाजिया मादों आनै लाहानावसो सुफैदोंमोन आरो गारिखौ न'आव माने जायगाबो गैया ओमफ्राय मटरबो गैया नालाय मटरजों थाब सुफैबाय थाब जाबाय माने दमखलाबो एसे प्रब्लेम जानानै दङ माने नारना होआबानो थांफिनबाय थायो माने दैया बेनिखायनो सासे नारनानै सासे सुनांबाय थाबाय आरो माने मटर सालायनानै थ' लोगोफोर दायो ओमफ्राय जोंहा ओमफ्राय बिनानावमोनहा मोनफैखाबायानो आरो थ' आं दायो गारि सुखांबाय ओमफ्राय दुगैनानै लानोसै स' इथिंजाय जोंहा मोनफैनानै दं आरो नैबे सासे बिबोनां ओमफ्राय हाबायाव जिरायफानाय नैबे बिबोनांमोननि लोगो आरो ना थ' ओमफ्राय इथिं मा जायोमोनलाय आङो बैनाय लिङो आबौसो जागोन ना आबौ जागोन आरो थ' ओमफ्राय बिनानावमोनहा माने गावसोरनि लोगोफोरखौ खबर होनो थांदों थ' नैफोराव दं आरो ना बिथांमोननि लाबोनो गोनां माखासे नियम निथिफोरनि खरस इयाव दं आरो थ' लोगोफोर दा नुगासिनो ओमफ्राय नै सासेया खामानि मावनो गारनानै माबा मावजिनोसो गाइखेर दौगासिनो मा टेब्लेट नांगौ बावनानैसो दं आङो जा थेख्लिया माने मोदोम सानाय जागासिनो टेब्लेट बिदों आरो ना लोगोफोर टेब्लेटआबो थफ्ला थाखायो नै
नैजियाव दङ थफ्ला थफ्ला दंखायो नै एकदमबारे डेक्सना इन्जेक्सन दङ बेनिफ्राय सेफेक्सिम 200 बेनिफ्राय एसिलक प्लास्टार एनएस सेलेन सडियाम क्लराइड सेस दंजोबो आरो नैबे एन्टिबायटिक नैबे दंजोबो माने गासिबो दा बेनो नांगौआसो दंना गैयाथाय मोदोम सादोंनो दङ नैबेखौ आं बांसिन बाहायो आरोना डिफ्रेस एमार मोदोम सानाय लोमजानाय बेयाव खामानि होजोबो आरो बेखौ बिनानावखौ एसे होनोसै दायो दे अबेखौ फार्स्ट जाग्रोनो थिनदोंमोन आं बेखौ बे मानि गेसनि बेखौ फार्स्ट जाग्रोनांगौ बेनिफ्राय सेकेन्ड बे बेनिफ्राय लास्ट बैयो मा नैबे गेसनि बे सानायनि नैबे एन्टिबायटिक बेखौ जाग्रो लोगोफोर दुगैनोसै दायो ओमफ्राय जोंहा दैखरावसो आरोना दुगैनाया गोदोनि मडेल दाबो दङ माने बे बहुद गोबाव जाबाय आंनो जोनोम जायाखैमोननो बे दैखरखौ बानायबा दिनैसो न'आव फैनो मोनदों ना सानबैसे जाहैखो डिसेम्बरावनो ओमफ्राय लोगो मिथिनि ना मिथिनि बेनि मिथिनि आरो इयो बिनानाव आंबो बिनानाव जाबाय दा नै दख'ना गानबाय आरो दख'ना गाननायखाय देखायनो दख'ना गानखांबा देखायगोन होननायखाय देखायनो होलायबावबाय गावखौ माने ओइ नै ओमफ्राय दैया बुंबाय ओमफ्राय इथिंजाय लाहार फाहार मा बियो बयलारबो ना लकेल नैबेजों बेजों लकेल दा ओमफ्राय नैबे मासेया बयलार जाय फाराफारि माने खामानियाव नांगासिनो आरोना बेनिफ्राय खावसे बिथिं मावबाय थागोन बे खावसे आरो बिदिनो गावबा गाव बिबान माने सब गावबा गाव मावबाय थागोन आरो लोगोफोर नायलांबाय था गासिबो नोंथांमोना लोगोफोर नै जमा जाफैहांबाय आरोना मानसिफ्रा गामिनि मानसिफोरा बेथिंबो गोदागासिनो नै बेदरखौ आया नोंसोरसो माबा नांगौनो जायो हिसाबैलाय जायाखैमोन नै बेयाव ओमफ्राय माबा नोरि माबाफोरखौ माबा आरो बोनबाय नुदोंबा माखासे हौवा गोदानखौसो लिंनानै लायबाय दे बिबोनाङा माबा मुरि बोननो बैनाय सानैबो बैनाय माखो मुरि बोननाय सेरेमनिया जोबथ'बाय बिस्कुट जिरनाय सेरेमनि आरो बियो मानसिफोराथ' फैजोबफ्रामबायानो बे गामियाव सिख्लाफोर बारा गैया लोगोफोर सिख्लाफोर नुनो मोननाय नङा खम जागोन आरोना हाबा जानाय नुगोन बेनिफ्राय गथ' टिकटु नुगोन आरो दा साननैसो माने गामिनि मानसिफोरखौ मान लादों ओमफ्राय दिनैनि हाबाफारिखौ फोरमायना होदों आरोना बियो गामिनि गाहायलाफोरखौ मान लानाय सेरेमनि माबोरैसोलै नोंथां मा होनगोन गाइस बिनानावमोना साहा रानगासिनो आरोना नै रायजोफ्राबो साहा मुरि बिस्कुट जागासिनो बेथिं दावहारुखौ नायनो हागोन ओमफ्राय नै बेथिंबो जगासिनो
बिथांमोना बिलाइगासिनो दा बर्थमान बैथिं नै फैनायमोनाबो आबैमोननो जोंनियाव एसे स्माइल खालामनायब्रा मा मा बेदर दं पनिर ओमफ्राय इयो मा बयलार मालाय थाम्फैयाबो जागोन आरो ओंखाम सेरेमनि लोगोफोर फाइनालि फैयै माने दिनैनि हाबाफारिया जोब्बायानो आरोना बेनिफ्राय दायो दोननानै फैनोसै बिनानावमोनखौ ससे माने बिथांमोना बाइक लाबोआखै आरो थ' बेनिखायनो माने दोनना फैनोसै आरो दे नों रायज्लायना होदे बैनाथि बर'नि आथिमंगलमोन दायो जाखांबाय लोंखांबाय दा बिदाय होनायनि सम जादों जोंहा जावायसो बा फंबाय बिनानाव माने आंनि खनसे गावनि सिनायथिखौ खुलुमबाय होननानै खुलुमबाय आंनि मुङा अनायस्रि बर' आं थाइगिरबारिनि आं बिसानाव माने ओंखाम ओंख्रि संनो फैदों आरो ना संखांबाय जाहोखांबाय दा नै आलासिखौ बिदाय होनोसै आरो ना जाबाय दे थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन आरो ना दायो बिनानावमोनखौ दोनहैनोसै बेनिफ्राय थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन दोनना फैनोसै आरो दायो बिदिनो दोनना फैनोसै थान्दा एसे गरम जानायनि गारिजों दोनना फैनोसै बिनानावजों बैनायजों बाइकजों थांसिगोन ओमफ्राय दा बिसोरखौ माबाना फैनोसै गारिजों दोनना फैनोसै